बे भिडिअखौ रावबो रेगुलार फरायसाफोरनि थाखाय बानायनाय जायाखै। बर' हारिनि सोलोंथाइ बाख्रिखौ फेहेरनायाव मुथासे बिहोमा होनायनि थांखियैसो बानायनाय जादों। गोदान मोनसे थाखोसिम गासैखौ बरायबाय आरो दिनैनि थाखोखौ जागायनो आखायाव लाबाय। दिनै जों सोंनाय बिदां 3.6 बेखौ जागायगोन। थांनाय थाखोआव जोङो सोंनाय बिदां 3.5 खौ फोजोबदोंमोन। जुदि नैबे लेसन 3 नि बा चेप्टार 3 नि अबेबा मोनसे थाखोनि भिडिअखौ नायाखैमोनब्लाथाय आं गासैबो थाखोनि भिडिअनि लिंकखौ नैबे भिडिअनि डेस्क्रिप्शनाव होना दोनखादों। डेस्क्रिप्शनाव थांनानै बैफोर लिंकफोरजों गोसोबायदि थाखोफोरखौ नायनो हागोन। दा अब्लाथाय आं नैबे दिनैनि नैबे सोंनाय बिदां 3.6 खौ जागायलांनो। इयाव सोंथिया मा होनदों? से नाम्बाराव गाहायाव होनाय समानथाय जराफोरखौ मोनसे हांखोआरि समानथाय जरायाव सोलायनानै मावफुंथाय दिहुन होनना बुंदों। माने नैफोरो जाय समानथाय जरा होदो, जेनेबा रमान नाम्बार सेयाव 1/2x + 1/3y = 2, 1/3x + 1/2y = 13/6 बे मा हांखोआरि समानथाय जरायाव गोग्लैयाखै आरो। मानो होनबाथाय नै सोलायस्लु x आरो y फोरा मा गोजौआवसो थानांगौ, नाथाय इयो गाहायावसो दं आरो। नै गोजौआवसो थानांगोन नाथाय गाहायावसो दं। बेनिखायनो इयो हांखोआरि समानथाय जरा जानानै गैया। बेनिखायनो इखौ जों हांखोआरि समानथाय जरायाव सोलायनांगोन आरो। माबोरै सोलायो बेखौ जोङो जागायलांनो। ओरैबायदि गिबियावनो मा होदो इखौ नायनि जों। होनाय दं जोंनो मा होदो 1/2x + 1/3y = 2 दं। फार्स्टनि समानथाय मा 1/2x + 1/3y = 2। इखौ जों मा खालामगोन? साजायनानै लागोन। माबोरै साजायना लागोन जों? नै 1/2 × 1/x इदि साजायना लागोन इखौ। मानो होनबा से सानजाबसे सेयानो आरो 2 × x 2x नै गेजेरनि प्लासखौ लिर। थिग बिदिनो 1/3y खौ मा लिरगोन? 1/3 × 1/y मानो से सानजाबसे सेयानो आरो 3 सानजाब y नै 3 सानजाब y 3y बे जाहैबाय। = जोंनि 2 आ 2 इन थाबाय। बेखौ जों मा खालामगोन? से नाम्बार खालामनो रोंगोन। आरो एबार नै मोनसेखौ लालायनि आरो याव मा दं? 1/3x प्लास मा दं? 1/2y 1/2y = मा दं? 13/6 13/6 जों नायबाय नै 1/3x नै प्लास थाबाय 1/2y इकुवेल थाबाय आरो 13/6 थाबाय। बेखौबो जों साजायना लागोन। माबोरैहाय? 1/3 × 1/x मानो 1 × 1 1 आरो 3 × x 3x नै गेजेरनि प्लास थाबाय। 1/2y खौ 1/2 × 1/y अब्लाथाय नायनि जों से सानजाबसे से 2 सानजाब y 2y = ए थाबाय आरो 13/6 आ इदिनो थाबाय। बेखौ 2 नाम्बार समानथाय खालामबाय आरो जों। दा जोङो से आरो 2 बेयाव जों खायसेखौ हमना लागोन। जों माबा मोनसे हमना लागोन। जों मा हमना लागोन? माबा हमना लाबाय दा जोङो हमनानै लागोन। दा जों इयाव मा हमना लागोन? बेयाव 1/x नैयाव 1/x दं, 1/y 1/y दं। बिसोरखौ जों हमना लागोन आरो। माने मा हमना लाबाय 1/x = u आरो 1/y = v। जों मा लाबाय? एजेव 1/x दंना 1/x नि जायगायाव मा लागोन जों? u आरो 1/y नि जायगायाव मा लागोन? v लागोन आरो। अब्लाथाय सेया मा फैगोन? स' 1 इमप्लाइज नाय सेयाव मा दं? 1/2 दंना नै 1/2 ओमफ्राय मा दं? 1/x 1/x नि जायगायाव मा लागोन होनदों? 1/x नि जायगायाव u लागोन होनदों। u होबाय। बेनि उनाव मा दं? प्लास दं। प्लासखौ लिरबाय। मा दं? 1/3 दं। 1/3 खौ लिरबाय। सानजा मा दं? 1/y 1/y नि जायगायाव मा? v। खेबसे नायबावदो जों नांगौ जायो 1/2 थाबाय। 1/x दं। 1/x नि जायगायाव u लिरदो। प्लास थाबाय नैयो 1/3 थाबाय आरो 1/y नि जायगायाव मा लिरदो? 1/y नि जायगायाव v लिरदो। मानो होनबा 1/y नि जायगायाव v जोङो हमनानै लादो आरो। अब्लाथाय बे मोनसे
बे मोनसे समानथाय जालायबाय आरो 3 नाम्बार समानथाय खालामबाय इखो 3 नाम्बार समानथाय खालामबाय आरो 2 इमप्लाइज आरो 2 निफ्राय मोनसे समानथाय मोनलायगोन 2 आव मा दंमोन 1/3 दंमोन 1/3 खौ लिर 1/3 into 1/x into 1/x 1/x जायगायाव मा u ओमफ्राय मा दं प्लास दं प्लासखौ लिरबाय 1/2 दं मोनसे मा थालांबाय इयाव नैजे 1 नाम्बार समानथायाव ना इक्वल दंमोन ना इक्वल्स टु 2 दंमोन इक्वल्स टु 2 आ थालांदो जोंहा इक्वल्स टु 2 बे थालांदोंमोन नेक्स्ट जोङो नै मोनसेयाव 2 नाम्बाराव फैबा 1/3 1/3 थाबाय 1/x 1/x जायगायाव u प्लास थाबाय नै प्लासआ 1/2 1/2 खौ लिरबाय एबार 1/y जायगायाव मा लिरगोन जोङो 1/y जायगायाव p लिरगोन जों p इक्वल्स टु नै इक्वल दं मा दं 13/6 दं 13/6 यो 4 नाम्बार जाहैलायबाय आरो समानथाय 4 नाम्बार समानथाय खेबसे नायबावनो हागौ आरो नै 1/3 1/3 थाबाय 1/x 1/x जायगायाव u प्लास दं प्लासखौ लिरबाय 1/2 1/2 खौ लिरबाय 1/y जायगायाव मा p लिरबाय इक्वल थाबाय ओमफ्राय 13/6 नै 13/6 थानायखाय लिरदो जों अब्लाथाय दा जोङो इयाव नुबाय मा जोंना इयाव x आरो 1/x 1/y गैला जे बेयाव जि सोलायस्लु जों हमना लादो up इयो गासैबो गोजौआव दं नालाय मा गासैबो up आ गोजौआव दं up आ गोजौआव दंना बेनिखायनो मा मोनसे जरासे हांखोआरि समानथाय जरा जाबाय आरो थामहिनबा इयाव होनदोंमोन ना समानथाय जराखौ मोनसे हांखोआरि समानथाय जरायाव सोलायनानै होनना बुंदो दा जों सोलायबाय आरो हांखोआरि समानथाय जरायाव नै up गोजौआव दंजोबो गासैबो अदेखि मोनसे हांखोआरि समानथाय जरायाव जों लांबाय ओमफ्राय मावफुंथाय दिहुननो होनदों दा मावफुंथाय दिहुननाया जोंहा नेमा दं जोंना मोनथाम मोनसेया दङ फजस्लायनाय आदब मोनसेया दङ मा खोमोरनाय आदब आरो मोनसेया मा दङ मोनसेया दङ जोंना दानखाव सानजाब आदब अब्लानिया जोङो जायखिजाया मोनसे आदबजों बानायनांगौ आरो दा इखौ खोमोरनाय आदबजोंनो आं बानायलांसै खोमोरनाय आदबजों बानायनो थाखाय मा खालामनि नाय खोमोरनाय आदबजों बानायनोबाथाय u नङाबा p नि जाय थादेर अनजिमा बेखौ जोङो समान खालामना लानांगौ आरो ओमफ्राय दाजाब दानखौ बानायना खोमानांगौ दा इयाव u नि थादेर अनजिमाया मा 1/2 u नि थादेर अनजिमाया 1/3 दा इखौ जोङो समान खालामबा मा खालामनांगोन नैयाव गासै लाइनखौ जेब्ला 2 जो सानजाबनांगोन ना अब्ला 2 2 केन्सेल जाना इउल' थालांगोन बेनिखायनो गासैखौबो जों 2 जो सानजाबना लागोन आरो थिग बिदिनो नैबे 4 नाम्बार समानथायखौ जों 3 जो सानजाबा मा जागोन गोजौ गाहाय 3 केन्सेल जाना इउल' थालांगोन अब्लाथाय जोङो इउखौ दाननो हानाय सुबिदा जागोन आरो जुदि pखौ मिलायना लानोबा p नि थादेरखौ मिलायनोबा मा खालामनांगोन 3 नाम्बार समानथायजों 3 सानजाबनांगोन नैबे 4 नाम्बार समानथायजों 2 सानजाबनांगोन मानो होनबाथाय 3 3 केन्सेल जाबा p थांगोन नैयावबो 2 2 केन्सेल जाबाथाय गोजौ गाहाय 2 2 केन्सेल जाबा pल' थालांगोन आरो बेनिखायनो मोनसे इउनिखौनो आङो मिलायना लाग्रोनोसै स' ओरै होननानै मा खालामबाय जों इउनिखौ मिलायगोन नालाय इउनि थादेरखौ से खालामना लानो थाखाय 2 सानजाबना होनि 3 नाम्बार समानथाय 2 सानजाब 3 नाम्बार समानथाय बेनिखायनो मा खालामबाय 2 सानजाब 3 नाम्बार समानथाय माने मोनफ्रोमबो बिदाबजोंनो 2 सानजाबगोन आरो 3 नाम्बारनि मोनफ्रोमबो बिदाबजोंनो मा सानजाबगोन 2 सानजाबगोन 2 सानजाब मा दं इयाव 1/2 इउ दं 1/2 इनटु इउ दं नाय इजो 2 सानजाबबाय ना 1/2 इउजो 2 सानजाबबाय प्लास थाबाय नैबे 1/3 p जोबो 2 सानजाबना हो 2 इनटु 1/3 इनटु p इक्वल्स टु नै इक्वला थाबाय आरो नै ओजोंनि 2 जोबो 2 सानजाबगोन खेबसे खोन्थाबावदों आं 3 नाम्बार समानथायजों 2 सानजाबदो बेनिखायनो नैबे 1/2 इउ 1/2 इउ जों 2 सानजाबदो नै प्लासआ थाबाय 1/3 p जो 2 सानजाबदो आरो नैबे आगदाखै थानाय 2 जोबो नै 2 जो 2 सानजाबदो मानो होनबा 3 नाम्बार समानथायजोंनो 2 सानजाबजोबदो अब्लाथाय जों इयाव मा मा दाननो हायो नाय गोजौ गाहाय 2 2 केन्सेल ओमफ्राय दाननो हानायथ' गैला अब्लाथाय मा थाखो नाय इयाव मा थाखो 1 इनटु इउ थालांबाय नै प्लास थाबाय एबार गाहायाव मा दं 3 दं सानजाबजोबबा 2 सानजाबसे 2 सानजाब p 2 p बे जाबाय इक्वल्स टु आरो 2 इनटु 2 बेसे 2 इनटु 2 जायो जोंहा 4 बे आरो 2 इनटु 2 4 बेखौ मोनबाय जों एबार इखौ
आरो मोनसे समानथाय बानायलायदो 5 नाम्बार समानथाय आरो एबार मा खालाम जोङो नै इउनि थादेरखौ समान खालामगोन नालाय ना इयाव बायाव इउनि थादेरा 1 नालाय ना नै 4 आवबो इउनि थादेरखौ जों 1 खालामनो थाखाय मा खालामनांगोन 3 सानजाब नांसिगोन 4 नाम्बार समानथायजों मा खालामगोन जों 3 सानजाब 4 नाम्बार समानथाय अब्लाथाय मा जागोन 4 नाम्बार समानथायाव थानाय मोनफ्रोमबो बिदाबजोंनो नैबे 3 आ सानजाबगोन 3 सानजाब 1/3 इउ 1/3 इनटु इउ प्लास थाबाय 3 सानजाब 1/2 भि 1/2 इनटु भि आच्छा सानजाबसिनखौ खोन्थिना होदो इकुवेल थाबाय गेजेरना 3 सानजाब मा दं 13/6 नाय खेबसे खोन्थाबावदो आङो 4 नाम्बार समानथायजों 3 सानजाबदो बेनिखायनो 4 नाम्बाराव थानाय मोनफ्रोमबो बिदाबजों 3 सानजाबगोन 1/3 इउ दंमोन इजों 3 सानजाबगोन 1/3 इउजों 3 सानजाबबाय नै गेजेरनि प्लास थाबाय 1/2 भिजों 3 सानजाबगोन 1/2 भिजों 3 सानजाबबाय इकुवेल थाबाय 13/6 जो नैबे 3 सानजाबबाय आरो अब्लाथाय दा जोंनियाव हानायखिनिखौ दानसै नै गोजौ गाय 3 दानबाय माथाखौ 1 इनटु इउ प्लास थाबाय गाहायाव मा दं 2 दं आरो गोजौआव मा थागोन 3 सानजाबसे 3 सानजाब भि 3 भि इकुवेल थाबाय एबार 3 जो 6 रानबा बेसे 2 3 जो 6 खौ रानबाथाय बेसे 2 मोनबाय 3 मोनबा बेसे 13/2 जाबाय आरो बे बेसे 6 नाम्बार समानथाय जाहैलायबाय एबार जों मा खालामगोन जिहेतु जोंना 5 आरो 6 बेयाव इउनि थादेरा समान जाबाय नालाय जों इखौ खोमोरनाय आदबजों बानायलांनि आरो आदबनि नामखौ लिरनोबो हागौ लिराबो जानो हागौ जेबो खोथा गैया आच्छा आं इयाव अबेबा मोनसे नै 1 नाम्बार समानथायखौ नैयाव लिरना दोनथ'नि दाहाय आं बाहायगोन 1 नाम्बार समानथायखौ जोबथारनायाव बाहायनांगोन आंनो मा दं 1/2 इनटु 1/x प्लास 1/3 इनटु 1/y इज इक्वल्स टु मा दं 2 दं 1 नाम्बार समानथाया दाहाय नांगोन आंनो बेखायनो लिरना दोनथ'दों आङो दाहाय बाहायगोन एबार जों नायनि इयाव नाय दा जों मा खालामगोन खोमोरनाय आदबजों बानायनिखौ खोमोरनाय आदब खोमोरनाय आदबखौ नाय जों मा खालामगोन 5 निफ्राय नैबे 6 खौ माइनास खालाम 5 - 6 माने 5 नाम्बार समानथायनिफ्राय 6 नाम्बार समानथायखौ जोङो दानख'दो आरो दानख'बाथाय मा जागोन 5 नाम्बार समानथायनि आगसिनिफ्राय 6 नाम्बार समानथायनि आगसिना दानख' जागोन नै आगसिनिजों आगसि दानख'गोन आरो नैबे आगदानिफ्राय आगदाया दानख'गोन आरो आगसिथिं मा दं 5निया इउ प्लास 2v/3 इउ प्लास 2v/3 दानख'गोन नालाय माइनास फैबाय एबार मा दं आगसिथिं इउ प्लास 3v/2 इउ प्लास 3v/2 इकुवेल थाबाय गेजेराव ओमफ्राय मा जागोन 4 निफ्राय नैबे माइनास 4 माइनास 13/2 खेबसे नायबावदो जों 5 नि आगसिथिं नैबे दं लाबाय दानख'नो होदो नालाय दानख'बाय नैबेखौ 6 नि आगसिखिनि इउ प्लास 3v/2 इकुवेल थाबाय ओमफ्राय ओजा आगदाखै दं 4 लाबाय माइनास दानख'दो 13/2 खौ नै अब्लाथाय मा फैयो जों नायलायनि ब्रेकेटखौ बोखारना हो इउ प्लास 2v/3 माइनास नैबे इउ थाबाय माइनास इन्टु प्लास माइनास मा दं 3v/2 इकुवेल्स टु ओजोंहा एलसिएम लाबाथाय मा 2 एलसिएम एबार नैबे 4 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 जो 2 रानबाथाय बेसे 2 आनो 2 इन्टु 4 बेसे 8 जाबाय नै माइनास थाबाय 2 जो 2 रानबाथाय बेसे 1 इन्टु 13 आनो एबार जों नायनि नै इयाव मा जाखो प्लास इउ माइनास इउ केन्सेल मा थाखो या थाबाय 2v/3 नै प्लास 2v/3 लिरबाय इथ' गैला नै माइनास 3v/2 माइनास 3v/2 इकुवेल थाबाय ओजा मा दं गाहायाव 2 दं गोजौआव मा दं 8 निफ्राय माइनास 13 थांबा बेसे जागोन माइनास 5 जागोन बेयो जोंहा मा थाबाय 2v/3 लिरबाय जों माइनास 3v/2 इकुवेल थाबाय नैयो 8 निफ्राय 13 थांबा बेसे माइनास 5 ओमफ्राय 2 आ गाहायाव थाबाय नै इखौ एलसिएम लानो हागौ जोङो एलसिएम लानि एबार आगसिना बोखावखोन्दो जाबाय नालाय एलसिएम लाबाथाय मा फैगोन आगदानिया इदिनो थागोन माइनास 5/2 आनो नै 3 आरो 2 इनि एलसिएम लाबा बेसे 6 जागोन एबार 3 जो 6 रान 3 जो 6 खौ रानबा बेसे 2 इन्टु 2 बेसे 4 ओमफ्राय v 4v
एबार नै माइनास थालायबाय 2 जो 6 खौ रानबा बेसे 3 3 into 3 बेसे 9 p खेबसे नायबावबाय जों 3 जो 6 रानबाथाय 2 2 into 2 4 p माइनास थाबाय 2 जो 6 रानबा 3 3 into 3 9 p अब्लाथाय मा थाखो जों एबार इ साइडखौ बानायनि आद्राखौ जोंहा मा थाखो जोंहा बोखावखोन्दो नै गाहायाव 6 थाबाय गाहायाव 6 गोजौआव मा थाखो 4p माइनास 9p मोनब्रै p निफ्राय 9p खौ माइनास खालामबा बेसे जागोन नै 9 आ देरसिन ओमफ्राय इनि सिगां माइनास नालाय माइनास सिन थागोन आरो 9 ता p निफ्राय मोनब्रै p थांबा बेसे मोनबा p थाबाय इक्वल थाबाय ओजा मा थाखो -5/2 -5/2 थाबाय खेबसे नायबावदो जों आरो नै मा जाबाय गाहायाव नैबे 6 थाबाय ओजोंनिया 2 थाबाय 6 आरो 2 थाखाबाय गोजौनिया मा थाबाय 4p निफ्राय -9p थांबा बेसे -5p थायो इक्वलाथ' गेजेराव दंखायोनो ओमफ्राय ओजा -5 दं -5 दं लिरबाय अब्लाथाय नाय इयावबो बोखावखोन्दो ओजा बोखावखोन्दो मोनसे बोखावखोन्दो गेजेराव इक्वल दं अब्ला गोजौनि गोजौ माबाफोर दानना एबा दान माबाफोर केन्सेल खालामना एबा केन्सेल खालामखा नाय इयाव हायो गोजौनिया ओजोंहा मा दं माइनास दं ओजोंबो माइनास दं माइनास केन्सेल आरो ओजा 5 दं ओजाबो 5 दं नाथाय इयाव जेहेतु 5 जो 5 खौ रानबा 1 5 जो 5 खौ रानबा 1 नालाय नैयाव 1 खौ लिरना होदों माने 5 जो 5 रानबा बेसे 1 खौ खोन्थिना होदों आङो मा खालामदो गोजौजों गोजौ माइनास केन्सेल 5 जो 5 खौ राननायाव से 5 जो 5 खौ राननायाव से एबार नैबे गाहायनिजों गाहाय 2 खौ 2 जो रानबा बेसे 1 मोनो 2 जो 6 खौ रानबा बेसे 3 मोनो अब्लाथाय मा थालांखो गोजौआव थाबाय 1 into p आनो गाहायाव मा थाखो 3 ओजा गोजौआव से गाहायाव से खेबसे खोन्थाना होबावदों आं माइनास केन्सेल गोजौजों गोजौ 5 जो 5 खौ राननायाव 1 5 जो 5 खौ राननायाव 1 गाहायनिखौ 2 जो 2 खौ राननायाव 1 2 जो 6 खौ राननायाव 3 मा थाबाय 1 into p नै गाहायनि 3 थाबाय इक्वल थाबाय गोजौआव 1 नै गाहायाव 1 थाबाय खेंस्ला सानजाबना हो p into 1p आरो 3 into 1 3 ओमफ्राय दा जोंना सोंथिया आसलते बिनि मा नैयाव x आरो y सो दंना x आरो y नि मानखौसो नांगौ जोंनो p नि मान नङा p खौ जों हमनासो लादो सोरनि जायगायाव हमना लादोंमोन p माने आसलते 1/y मोन आरो ना 1/y नि जायगायाव जोङो p लादोंमोन हमना लादोंमोन जे 1/y = p होनना बेनिखायनो p नि जायगायाव 1/y खौ होफिनबाय जों = जोंहा मा थाबाय 3 आ थाबाय खेंस्ला सानजाब y into 3 3y आरो 3 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 into 1 1 एबार y खौ लाखिनाबा मा जागोन ओजानि 1 खौ नै y जो सानजाबना थानाय 3 आ रानैसिगोन नै y खौ लाखिनायाव मा जाखो ओजा y जो सानजाबनाय 3 आ ओजानि 1 खौ रानैबाय नै 1 खौ 3 आ रानैबाय माने y = बेसे 1/3 ओंखारबाय ओमफ्राय y नि मानखौ आरो जोङो बबा फज'ना होनो हागौ आरो जुदि नै बेखौ 1/y बेखौ जुदि सिन होना दोनोब्ला नैयाव जुदि सिन होना होयो होमब्ला स्टार होबाय आरो ना स्टार सिन अब्लाथाय जों बेखौ 1 नाम्बार समानथायाव फज'नो मोजां जायो आरो माबोरैहाय नाय y नि मानखौ मोनबाय एबार x नि मान दिहुननांगौ दानिया जों मा खालामगोन 1 नाम्बार समानथायाव नैबे 1/y नि मानखौ फज'ना होबानो फिननाया ओंखारलांगोन दानिया ओरै होननानै 1 नाम्बार समानथाय इमप्लाइज 1 नाम्बार समानथायाव मा दंमोन आं साइडआव लिरखादोंमोन नैबे 1 नाम्बार समानथाया नैबेनोमोन माने मा 1/2 into 1/x प्लास मा दं 1/3 into 1/y = 2 नै 1/2 into 1/x प्लास थाबाय 1/3 into 1/y = 2 नै अब्लाथाय दा जोंनियाव नैखौ सानजाबना लाखानि y नि मानखौथ' मोनखाबायना x निखौ मोनाखै 2 into x 2x जाफिनबाय 1 into 1 1 प्लास थाबाय 1/3 थाबाय नैबे डट थाबाय 1/y नि माना बेसे नै स्टाराव नाय 1/y नि माना बेसे 3 बेनिखायनो 1/y नि जायगायाव 3 खौ होना होबानो जाबाय = 2 नांगौ जायो नैयाव लिरना दोन स्टारखौ बाहायदो नालाय जों ना नैयाव लिरना दोनबाय साइडआव स्टारखौ बाहायना स्टारखौ बाहायना होदों मानो होनबा स्टाराव दं 1/y नि माना 3 बेनिखायनो 1/y नि जायगायाव जों मा होदो 3 खौ होदो अब्लाथाय नैयाव केन्सेल जालायबाय
गोजौनि 3 गाहायनि 3 केन्सेल मा थाखो 1/2x थाबाय ना इयाव प्लास थाबाय इयाव मा थाखो 1 ल' थाबाय 1 ओजा 2 थाबाय अब्लाथाय नाय 1/2x थाबाय 2 दङ जोंहा प्लास 1 आ जों थांबा मा जागोन -1 1/2x इखो लाखिनो हाबाय प्लास 1 आ ओजों थानाय लोगो लोगो मा जाबाय -1 जाहैबाय दा जोङो मा मोनो नै जानायनि आद्राखौ 1/2x नाय ओजा मा दं 1/2x दं इकुवेल दं 2 निफ्राय से दानखौबा बेसे से खेबसे नायबावदो 1/2x थाबाय इकुवेल नै इकुवेल थानायखाय 2 निफ्राय से दानखौबा बेसे सेयानो खेंस्ला सानजाब नैबे 2x जो 1 सानजाबा 2x आरो 1 नि गाहायाव जेबो गैया माने 1 दं 1 × 1 1 आनो एबारो x खौ लाखिना हो मा जागोन x जो सानजाबनाय 2 आ ओजानि 1 खौ रानैगोन ओजा जे 1 दंमोन इखो नैबे 2 आ रानैबाय अब्लाथाय मा जाखो x नि माना 1/2 होमबाथाय y आबो ओंखारबाय x आबो ओंखारबाय ना स' x = बेसे 1/2 ओमफ्राय y = बेसे 1/3 फिननै ओंखारलांबाय x आ बेसे 1/2 लिरबाय y आ बेसेमोन 1/3 ओंखारबाय नै लिरबाय स' फिननाया बेखिनियानो आरो अब्लाथाय जों मावफुंथायखौ दिहुननो हाबाय रमान नाम्बार 1 निया जोबलांबाय जोंनिया नेक्स्ट जोङो फैनि रमान नाम्बार 2 खौबो फैखानि मा दं नायनि एबार जों लाबाय रमान नाम्बार 2 नि सोंथिखौ बेयाव होदो 2/√x + 3/√y = 2 आरो मोनसेया दं 4/√x - 9/√y = -1 दा बेखिनि मावफुंथायखौ जों दिहुननांगौ आरो मावफुंथाय दिहुननायनि सिगां जों मा खालामनांगौ बेखौ मोनसे हांखोआरि समानथायाव महर होनांगौ आरो अब्लाथाय जोङो मा होनाय दं बेखौ लिरना लाखानि होनाय दं जोंनो मा होदो गिबियावनो 2/√x + 3/√y = बेसे 2 होनाय दं मा होदो 2/√x प्लास थाबाय 3/√y = 2 थाबाय एबार जों नायनि बेखौ साजायना लागोन 2 × 1/√x प्लास इखौ साजायना लागोन 3 × 1/√y = 2 ओमफ्राय से नाम्बार खालामगोन मानो नाय नैबे 2 × 1 बेसे 2 सानजाबसे 2 गोजौनि 2 आ थाबायना नै √x आ गाहायाव थाबाय प्लास थाबाय 3 सानजाबसे 2 गोजौनि 3 आ थाबाय ओमफ्राय √y गाहायाव थाबाय इकुवेल थाबाय 2 थाबाय थिग बिदिनो नैबेखौबो 2 नाम्बार खालामगोन साजायना आरो मा दं इयाव 4/√x - 9/√y = -1 खेबसे नायबावदो मा दं 4/√x लाबाय माइनास थाबाय 9/√y थाबाय इकुवेल थाबाय आरो नै -1 आ थालायबाय अब्लाथाय इयाव नायगोन जों नैबेखौबो जों साजायना लागोन 4 × मा लिरनो हागौ 1/√x लिरनो हागौ माइनास थाबाय इखौबो जों मा लिरनो हायो 9 × 1/√y लिरनो हागौ ओजा मा दं -1 दं आरो जों खेबसे नायबावदो माबोरैहाय जों बेखौ साजायनानै लादो नै 4 × 1 4 गोजौनि 4 आ थाबाय √x गाहायाव थाबाय माइनास थाबाय 9 सानजाबसे 2 गोजौनि 9 आरो √y गाहायाव थाबाय इकुवेल थाबाय -1 आ थाबाय आरो ना बेयो अब्लाथाय बेखौ जों मा खालामबाय 2 नाम्बार खालामबाय 2 नाम्बार दा जों मा खालामगोन बेयाव खायसेखौ हमना लागोन जों माखौ हमना लागोन नायनि हमना लाबाय बेयाव जों मा खालामगोन नाय 1 आरो 2 आव नाय 1/√x दं 1/√x दं 1/√y दं 1/√y दं बेखौ जों हमना लागोन आरो जेनेबा 1/√x माने मा जागोन u आरो मोनसे दं 1/√y बेखौ जों मा लागोन p होननानै हमना लागोन आरो अब्लाथाय सियाव फज'बालाय मा फैगोन बेखौ जों नायनि स' 1 implies 1/√x 1/√x नि जायगायाव u होगोन 1/√y नि जायगायाव p होगोन सियाव फज'नो हागोन जों मा दं से नाम्बाराव गिबियावनो 2 दं 2 खौ लिरबाय ओमफ्राय मा दं 1/√x माने मामोन u प्लास थाबाय प्लासखौ लिरबाय 3 दं 3 खौ लिरबाय 1/√y माने मा p इकुवेला थाबाय ओमफ्राय 2 थाबाय खेबसे खोन्थाना होबावखादो नै 2 नैबे 2 थाबाय
1 by root x in जायगायाव u होदो प्लास दं प्लासखौ लिरदो 3 दं 3खौ लिरदो 1 by root y दं इनि जायगायाव p होदो इक्वल दङ 2 होदो मानो होनबा 1 by root x माने u 1 by root y माने p ओमफ्राय इखो नाम्बार मोनसे खालाम जेनेबा 3 नाम्बार बानायबाय आरो एबार 2 नाम्बार समानथायनिफ्राय फैयो मा दं 2 नाम्बार समानथायाव 2 नाम्बार समानथायाव दं जोंहा नैबे 4 into 1 by root x 4 खौ लिरबाय जों into 1 by root x माने मा u माइनास दं माइनासखौ लिरबाय ओमफ्राय मा दं 9 दं माइनास 9 दं माइनास ओमफ्राय into 1 by root y 1 by root y माने मामोन p नैबे गेजेरनि इक्वल थाबाय ओमफ्राय माइनास 1 थाबाय बे जागोन जोंहा 4 नाम्बार जों नायबाय नैबे 4 थाबाय ना 1 by root x माने u माइनास थाबाय माइनास 9 थाबाय 9 1 by root y माने p इक्वल थाबाय आरो नैबे माइनास 1 ओमफ्राय जों नायगोन दा जोङो 4 आरो 3 आरो 4 बेखौ जोङो नायनो थांबाथाय मा जाहैबाय इयाव u जे दङ सोलायस्लु गोजौआव दं p आबो गोजौआव दं इयावबो सोलायस्लु u आ गोजौआव दं p आबो नैबे सोलायस्लु p आ गोजौआव दं थामहिनबा मा मोनसे हांखोआरि समानथायाव सोलायलांबाय आरो अब्ला नैबे हांखोआरि समानथायखौ जों मा खालामनांगौ दा जायखिजाया मोनसे आदबजों जों सेफायनांगौ मोनसे दं जोंहा फजस्लायनाय आदब मोनसे दं खोमोनाय आदब आरो मोनसे दं दानखाव सानजाब आदब जायखिजाया मोनसे आदबजों बानायनांगौ दा जोङो खोमोनाय आदबजोंनो बानायनायखौ खोमोनाय आदबजों बानायनोबाथाय जोंहा नैबे जाय नैबे इउनि थादेर बा पिनि थादेरना बे समान जानांगौ आरो दा इउनि थादेरखौ समान खालामबा मा खालामनांगोन नै इउनि थादेरा 4 नालाय ना नै 3 नाम्बार समानथायाव थानाय जि इउनि थादेर इखौ 4 खालामनोबा मा खालामनांगोन 2 मोनसे सानजाब नांगोन 2 सानजाब नाबाथाय 2 सानजाबनै 4 जालांगोन आरो जुदि पिनिखौ समान खालामोबा इयाव मा दं पिनिया माइनास 9 दं नैनिया मा दं प्लास 3 दं अब्ला नै 3 खौ 9 खालामबा मा खालामनांगोन 3 मोनसे सानजाब देरनांगोन थामहिनबा पिनि थादेरखौ जोङो जुदि समान खालामबा 3 नाम्बार समानथायजों 3 सानजाब नांगोन आरो दा जायखिजाया मोनसे खालामनो हायो माखौ साजायनो हमना ला आङो नैबे पिनि थादेरखौ समान खालामनि जुदि इखौ समान खालामबा मा खालामनांगोन जों स' बेनिखायनो 3 सानजाब 3 नाम्बार समानथाय नाय 3 नाम्बार समानथायजों जों मा खालामदो 3 मोनसे सानजाबदो 3 सानजाबबा मा जागोन नैबे 3 नाम्बार समानथायाव थानाय मोनफ्रोमबो बिदाबानो नैबे 3 जो सानजाब जागोन 3 सानजाबनै बेसे 6 ओमफ्राय इउ थाबाय नै प्लास थाबाय 3 सानजाब 3 बेसे 9 ओमफ्राय पि थाबाय इक्वल्स टु 3 सानजाबनै बेसे 6 खेबसे नायबावदो आं आरो 3 खौ जों 3 नाम्बार समानथायजों सानजाबदो आरो नैबे 3 नाम्बार समानथायखौ जोङो 3 जो सानजाबदो माने मा इयाव थानाय मोनफ्रोमबो बिदाबा 3 जो सानजाबगोन 3 सानजाबनै बेसे 6 इउआ थाबाय प्लास दं थाबाय 3 सानजाब 3 बेसे 9 ओमफ्राय पिआ थाबाय इक्वला थाबाय 3 सानजाबनै बेसे 6 बे जाबाय एबार जों बेखौ मोनसे नाम्बार खालाम इखौ 5 नाम्बार खालाम 5 जुदि 5 नाम्बार खालामो अब्लाथाय इयाव जाबाय 4 आरो 5 खौ मिलायना नाय इयाव दङ नैबे पिनि थादेरा इयाव माइनास 9 इयो प्लास 9 दं अब्लानिया जों इखौ माइनास 9 प्लास 9 दाननो हायो माला हागोन 4 आरो 5 खौ दाजाबना हो दाजाब्लानो माइनास 9p प्लास 9p इयो केन्सेल थांगोन आरो स' जों मा खालामबाय 4 दाजाब 5 खालामबाय बेनिखायनो 4 दाजाब 5 सरि 4 दाजाब 5 समान आगसिजों आगसि दाजाब आगसिथिं मा दं 4 नि आगसिथिं 4u माइनास 9p 4u माइनास 9p दाजाबगोन नालाय ब्रेकेट होआबाबो जायो दाजाबखौ होबाय ओमफ्राय 5 नि आगसिथिं मा दं 6u प्लास 9p 6u प्लास 9p आरो जोंहा आगदाखै मा दं 4 नि आगदाथिं माइनास 1 ओमफ्राय दाजाबदो नालाय प्लास होबाय 5 नि आगदाखै मा दं 6 दं नाय खेबसे जों नायबावदो नै 4 दाजाब 5 खालामदो नालाय 4 नि आगसि आरो 5 नि आगसि दाजाबगोन 4 नि आगसिथिं दं 4u माइनास 9p नै 4u माइनास 9p दाजाबदो नालाय प्लास होबाय ओमफ्राय 5 नि आगसिथिं मा दं 6u प्लास 9p 6u प्लास 9p नै इक्वला थाबाय इक्वल नालाय इक्वल थाबाय ओजा मा दं आगदाथिं 4 आव दं माइनास 1 खौ लिरबाय दाजाब नालाय प्लास होबाय ओमफ्राय नैबे 6 खौ होना होबाय आगदाखै थानाय अब्लाथाय जोंहा मा फैखियाव नै माइनास 9p प्लास 9p केन्सेल थांखाबाय ना बे मोननैया केन्सेल थांखाबाय अब्लाथाय मा थागोन जोंहा इयाव ओजा थाबाय 4u थाबाय 4u ओमफ्राय मा थाखो प्लास 6u थाबाय 4u प्लास 6u आरो जों मा थाखो 6 निफ्राय माइनास 1 थांबा बेसे प्लास 5 6 निफ्राय माइनास 1 थांबा बेसे प्लास 5
अब्ला मा थागोन नाय मोनब्रै इउ 6टा इउ बेसाखो 10टा इउ जाबायना एजा थाबाय 5आ मा थाखो जोंना मोनब्रै इउ 6टा इउ मोननै खोथा जाबाय बेसे 10टा इउ जाबाय ओमफ्राय जा मा थाबाय 5आ थाबाय आरो दा जों मा खालामगोन जोंहा इउखौल' लाखिनो हागोन इउखौ लाखिनाबा मा जागोन इउजों सानजाबना दंमोन 10आ बै 10आ ओजानि 5खौ रानहैसिगोन आरो नैबे 5खौ रानहैबाय नैबे 10आ अब्लाथाय दा जोङो गोजौ गाहाय माजोंबा दाननो हायो आरो नाय 5खौ 5जों रानबाथाय 1 मोनगोन आरो 5जों 10खौ रानबाथाय बेसे 2 मोनगोन आरो अब्लाथाय मा थाखो जोंहा इउखौ लाखिनाय लोगो लोगो मा जादों 10आ ओजा 5खौ रानहैदोंमोन नै 5खौ 10आ रानहैदो 5जों 5खौ राननायाव 1 5जों 10खौ राननायाव बेसे 2 थामहिनबा इउआ बेसे थाहैखो आं ससेखौ नैयाव लिरना होनि याव होबाय जों इउ आगसिथिं मा थाखो इउ थाबाय नंगौना आगसिथिं इउ गोजौखै ओजा आगदाखै मा थाखो 1/2 थाबाय 1/2 थाबाय अब्लाथाय दा जोंहा मोनसे खोथा जोंनो मानखौ नाङा इउनि मानखौ नाङा आसलते एक्स आरो वाइ नि मानसो नांगौ आरो अब्लाथाय दा इउखौलाय सोरनि जायगायाव लाबोदोंमोन जों सोरनि जायगायाव इउ लिरनो हायोमोन इउ माने मामोन आसलते 1/√x मोन आरो जों हमना लादोंमोन ना नै इउ माने मा 1/√x मोन बेनिखायनो जों मा होबाय इउनि जायगायाव 1/√x होनो हागौ आरो इउनि जायगायाव 1/√x होबाय जोंहा मा थाबाय 1/2आ थाबाय ओमफ्राय उनाव बेखौ बाहायनो थाखाय नांगौ जायैखौ स्टार सिन खालामना दोन ओमफ्राय आं मा खालामनि नैजे 1 नाम्बार समानथाय आं बेखौ दाहाय बाहायनांगोन नालाय नैयाव साइडआव लिरना दोनथ'नि आं 1 नाम्बार समानथायखौ 2 * 1/√x 2 * 1/√x प्लास 3 * 1/√y is equals to 2 ये 1 नाम्बार समानथायमोन दाहाय बाहायगोन आं बेखौ बेखायनो लिरना दोनबाय 2 * 1/√x प्लास 3 * 1/√y equals to 2 लिरना दोनथ'बाय आं बेखौ खोमोनसै नालाय एबार नाय दायाव जों मा खालामबाय इउनि जायगायाव 1/√x खौ लाबाय मानो होनबा इउ माने 1/√x होनना हमना लाखादो इकुवेल थाबाय नैबे 1/2आ 1/2 थाबाय एबार जोङो खेंस्लाय सानजाबबाय आरो √x * 1 √x जों मा खालामबाय √x जों 1 सानजाबबाय खनाजों खना खेंस्ला सानजाबदो 1 * 2 2 मा जादों √x * 1 √x इकुवेला थाबाय 1 * 2 2 एबार मा खालाम ओजोंनिखौबो स्कुवेर खालाम जाहाथे रुट अभारा गोमालाङो आरो √x थाबाय नै स्कुवेर ओजा मा थाबाय 2 ओमफ्राय स्कुवेर मा खालामबाय जों नैबे √x इनि सायाव स्कुवेर लानाय लोगो लोगो जोंहा 2 नि सायावबो स्कुवेर फैबाय माने फारनैथिंबो स्कुवेर खालामदो आरो फारनैथिंबो बर्ग खालामना मा मोनखो होनबा रुट अभारजों स्कुवेरजों जेब्लाबो केन्सेल नंगौना इजों केन्सेल जाबा मा जागोन x थालांबाय आरो 2 स्कुवेराव बेसे 4 2 स्कुवेराव 4 थाहैबाय अब्लाथाय दा जोङो x नि मानखौ मोनबाय एबार y नि मानखौ दिहुनगोन अबेयाव फज'गोन जों बेयाव जे 1 नाम्बार लादोंमोन ना इ 1 नाम्बाराव फज'नो हागोन जों दानिया ओरै होननानै 1 नाम्बाराव फज'नो हाबानो जोंहा बेनि माना ओंखारलांगोन आरो y नि माना दानिया मा खालामगोन 1 नाम्बाराव फज'नो हागोन जों सेयाव मा दंमोन 2 * 1/√x प्लास 3 * 1/√y is equals to मा दं 2 दं नाय 1 नाम्बाराव दं 2 * 1/√x नै प्लास थाबाय 3 * 1/√y नै इकुवेल थाबाय 2 थाबाय नाय दायाव ओइ जे 1/√x दंना इखौ जों बाहायनो हागोन नाय 1/√x नि माना बेसे 1/2 1/√x नि माना बेसे 1/2 स्टारनिफ्राय फज'नो हागोन जों बेखौ अब्लाथाय मा जाबाय 2 थाबायना 1/√x माने मामोन 1/2 नै 1/√x नि माना बेसे 1/2 बेनिखायनो नैबे 1/√x नि जायगायाव मा होदो 1/2 फज'नो हादो आरो नै 2 आ 2 थाबाय नै सानजाब थांबाय 1/√x नि जायगायाव बेसे 1/2 ओमफ्राय प्लास थाबाय 3 थाबाय आच्छा इखौ सानजाबना लाखानि 3 सानजाबसे 3 गोजौनिजों गोजौ आरो रुट y गाहायाव थाबाय ओजोंहा 2 थाबाय ओमफ्राय इयाव जों माखौ बाहायदो नैयाव स्टारखौ बाहायना होदो ना 1/√x नि जायगायाव 1/2 होनाया 1/√x नि जायगायाव जे 1/2 फैदो इयो सोरनिफ्राय फैदो स्टारनिफ्राय बेनिखायनो इयाव स्टारखौ बाहायना होनना लिरनांगौ स्टारखौ बाहायना बे आरो
साइडआव लिरना दोनबाय जों स्टारखौ बाहायना होननानै एबार एवनाय गाहाय गोजौ 2 2 केन्सेल गोजौ गाहाय 2 2 केन्सेल मा थालांखौ 1 ल' थालांबाय ना नै प्लास थाबाय 3 बाय रुट y थाबाय इज इक्वल्स टु ओजा मा थाखो 2 थाबाय आरो एबार मा थाखो 3 बाय रुट y थाबाय ओजोंथ' 2 दंखायोना प्लास 1 आ ओजों थांबा मा जागोन माइनास 1 जागोन नाय ओजा मा थाखो 3 बाय रुट y थाबाय 3 बाय रुट y थाबाय आगदाखै 2 दंखायोमोन प्लास 1 आ ओजों थानाय लोगो लोगो मा जाबाय माइनास 1 जाहैबाय आरो अब्लाथाय मा जागोन इयो 3 थाबाय नैबे रुट y थाबाय 2 निफ्राय 1 थांबा बेसे 1 ओजोंहा आगदाखै 1 थाबाय एबार जों मा खालामगोन इखो खेंस्लाय सानजाबना होगोन आरो खेंस्लाय सानजाबबाथाय मा मोनगोन जों आच्छा ससेखो नैयाव लिरनानै जोंखो जेब्ला खेंस्लाय सानजाबगोन मा जागोन नैबे रुट y जो 1 सानजाब खनाजों खना रुट y इनटु 1 रुट y आनो जाबाय नैबे 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 इनटु 3 3 खेबसे खोन्थाबावदो रुट y इनटु 1 रुट y इकुवेला थाबाय 3 इनटु नै 1 नि गायाव जेबो गैया माने 1 दं 1 इनटु 3 3 आनो आरो अब्लाथाय रुट y आ बेसे 3 जाबाय दा जों मा खालामगोन रुट ओभारखौ गैया खालामनांगौ नालाय ना फारनैथिंबो स्क्वायर खालामना हो ओजा स्क्वायर ओजाबो स्क्वायर फारनैथिंबो बर्ग खालामना ओरै होनना लिरना हो फारनैथिंबो बर्ग खालामना फारनैथिंबो बर्ग खालामना होदो जोङो मा खालामदो ओजा रुट ओभारखौ गैया खालामनो थाखाय स्क्वायर खालामदो आरो ओजा स्क्वायर खालामनाय लोगो लोगो ओजानि 3 खौबो स्क्वायर खालामनो गोनां जाबाय आरो माने ओजा स्क्वायर खालामबा ओजाबो बानायनांगौ बेनिखायनो जों लिरना होदो फारनैथिंबो बर्ग खालामना होननानै दा इयाव मा जागोन नै रुट ओभारजों स्क्वायरजों केन्सेल जाखायो रुट ओभारजों स्क्वायरजों केन्सेल जाबाथाय y आनो थाबाय ओमफ्राय 3 स्क्वायराव बेसे 9 3 स्क्वायराव 9 जाहैबाय आरो अब्लाथाय जोङो y नि मानखौबो 9 मोनबाय अब्लाथाय जों मा मोनखो नै दहाय जों मोनदो x नि माना बेसे x नि माना 4 होनना मोनदो आरो y नि मानखौ बेसे मोनदो जों 9 मोनदो आरो बेनिखायनो लास्टआव लिरना होगोन जों बेनिखायनो x इक्वल्स टु 4 आरो y इक्वल्स टु बेसे 9 बे जाबाय दिहुननो गोनां मावफुंथाय अब्ला जोंना रमान नाम्बार 2 आबो मावफुं जाबाय रमान नाम्बार 2 निया जोबलांबाय आरो बे जोबनायजों लोगोसे आं गासैखौबो साबायखर बावना दिनैनि नैबे थाखोखौ बेखिनियावनो फोजोबथ'बाय गोजोन्थों।